दाउजों अनला नंगौना नङाब्रा थगायबायसो नामालै मना लालाय लायदो नै मिथियालै आंबो मा दंफांबा दे दानदो गुदियाव गोदोखा फिसा फिसासो देराखै गोरलै गोरलै मोजां मोजां आरो औवाखौनो नांखाला नालाय ओंखायनो दानलाजोब्बाय औवाखौ माने दोनखानाय जानाय नंला दाननो हादोंना हायाखै नों रिंसार दानाखैलै माजों जागोन ओमफ्राय दाउजों अनला नंगौना नङाब्रा थगायबायसो नामालै आंखौसो लुगैदों खोमालै गोरलैयानो थाबोजोब्बायसो आं नायग्रा दानग्राया इलाय आरो बैथिं सासे हनै आखाइ दोलागोनबो नोंहालाय दाननो हादोंना हायाखै हा रिंसार दानाखैनो माथो खालामबाय थादों नोंलाय दानदो ओइलाय बेयावबो दंथ'दां ओइलाय दंथ' इयाव गोथौजों दानस्लिंबायसो आइदै अयथासार थाम्फै दंलै बेखौ दानखाखा ओरैनो बेलाय मा खामानि होनो आरो ओरैनोसो बेखारसो जागोन जाजागोन ना जाजाया जाखो जाजागोन दे जायो नै जोंहा बेखौनो जानोसैलाय दिनै ओंख्रिया जेबो मैगं गैया जोंहा बेखौसो लांफैबाय नै दानखांबाय बबेजों थांगोन दालाय हाग्राबारिथारलै नै थोबाय ओमफ्राय मेवाया ओंखारथ'वाखै साननैसोबासो गिदिर गिदिर ओंखारसिगोन फै ओरै फै आं बेजों थांसै